नुदों केमेरामेना बेसेबां खस्थ'? केमेरामेनानो बिराद खस्थ' आरो जोंहा सा सारना खारथारनांगौ आरो पूरा बॉलीवुड स्टार आदा नोंखौ बॉलीवुड स्टार होनदों आं होनदों रोलिं एक्शन मा जाखो बस मा जाखो ओमफ्राय एबार नों खाथियाव मा खेबो नोङो दैदेन एमसारि मा साइसनि केमेरामेन बे नायलाय रोलिं राजुना एक्शन मैथा नों गारिखौ लाबोनानै सिख्लाफोरखौ थिखोफैदों दा रोलिं एक्शन मैथा नों आंनि गारिखौ लाबोनानै सिख्लाफोरखौ थिखोफैदों ना आयै काट बस निखौ नै आयै आंनि रसबा मानसिखौनो फाल्थु नुनानै हरखाथाराखैमोन आं दहाय आंनि गारिखौ ओइ फाग्ला नोंसिनि आयै थेस्रायबा हिनजावसो थिखांनांगौ ना बुरबा नोंसिनि आं दहाय होननो थिननाया बोरै खावसेया आयै थेस्रायबा हिनजावफोर थिखांसै जायो नामा हो फाग्ला आंनाव ओरैनो गारिया हिनजावफोर थिखोबा लाजियो एक्शन नायदो गाबाव नायबाय था बस दे एक्शन डायलग बिदिब्ला नों मालायनि गारिजोंसो जोंखौ थिखोना लाबोदों लासिं सिं रोलिं एक्शन डायलग बिदिब्ला नों मालायनि गारिजोंसो जोंखौ थिखोना लाबोदों बिदिब्ला नोङो मालायनि गारिजोंसो जोंखौ थिखोना लाबोदों लासिं सिं खेबसेयाव जाहोनो होननायाबो थगायखाथारदोंसोमोन बियो साला मालायनि गारिखौ लाबोलाबायनानै जोंखौ गोसो गोनारहोलाबायबाय बिदिखौ माथो मोखानायदों हेलौ ओमफ्राय मानो होसोजादों नोङो दामब्रा ओइ दामब्रा ओमफ्राय मानो होसोदों बे दामब्राखौ ओमफ्राय मानो होसोदों बे दामब्राखौ मानो होसोदों केमेरायावलाय नै बेनो बाजैनि चेनेलाव मा होननो बिगुर मानो होसोदों बिसोरखौ जेनेब्ला औ मनिसाखौ जा देखायनांबालाय होसोनो नागिरदों बेखौ मानो होसोनो जेनेब्ला बेखौ बै खारै फैनानै केमेराखौल' गाबसनबानो जाबाय जेबो बे दामब्राखौ होसोगोन ना बे दामब्राखौ होसोगोन ना रेडि होसोसिगोन दामब्राखौ केमेरा बसायखाबाय केमेरायावलाय जोंना नैबे दामब्राखौ मामाखौ होबाय खारबाय हनै सासे जा उन थालांबाय खिन्थु जासिगोन होनबाबो जाबाय दे गावसोरना थांनो थिनबाय आं सोलायनो ओरैसो थांलाजोबबाय लेक्सार होनाय टाइम गैला बुंलायलायनो बुंदोंमोन एक्शन खनदासिन जाला दसे गाहाय मोनहां मोनहांबाय एसे थाबावमोन मोनहां एसे थाबावनांगौमोन
Malah aku bisa langsung ke dalam. Lana, biku bisa langsung ba? Bisa langsung ba? Ori nawar. Ini lah ngồi mau deh. Amai nih apa? Ori gak? Mesti ada ori kalau mau beda. Jadi deh. Ori naik, sini nuju kadang. Sini. Ready? Rolling. Action. Mancing nggak ada. Siapa minang? Terminal.